मोजां मोनदां दिनै फैनानै उदालगुरि जिल्लानि बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मा बेयाव बिसिम बेखेवनो थाखाय आंखौ हांख्रायदोंमोन। हांख्रायनाय मुदे आंनि बे हांख्रायनाय माबाखौ आङो सन्मानखौ लाखिनो थाखाय फैनानै आंनि बिसिम बेखेवनाय हाबाफारिखौ आं मावबाय। आरो बिनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो सानदों, धोरोमा जाबाय मोनसे माने धोरोमा जाबाय हारिमु मोनसे मानसि फोसाबनायनि, आरो धोरोमनि गेजेरजोंसो जोङो सासे मोजां मानसि जानो हायो। आरो धोरोमनि गेजेरजों जों थांना थानायाव जोङो मोनसे मोजां फिथाइ मोननो हायो। जे जों थांना थानायाव इसोरा जोंखौ जोनोम होदोंमोन, जे अबल बेक्ति होनना हारसायाव जोङो सुस्थ' मानसि हिसाबैसो जोंखौ नागिरदोंमोन। आरो धोरोम सिबिनायनि गेजेरजोंसो, इसोर सिबिनायनि गेजेरजों सासे जोङो इसोरनि फिसा जानो हायो। होमबा जोङो थांना थानायाव जोङो जन्मनिफ्राय थैजासिम जोङो जोंखौ जेनेका हिसाबै इसोरा जोनोम होदों बेखिनि खामानिखौ जों मावलांनो हायो। दिनै जिहेतु सरस्वती बिमानि सरस्वती फुजा जा इसोरा सरस्वती आइखौ फरायनाय बेलायाव शिक्षा दिगाव माने दायथ' लानो थाखाय सरस्वती आइखौ दायथ' होदों। बे हिसाबै सरस्वती फुजानि बयनिसिमबो आङो फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजानिसिम मोनसे शुभेच्छा बावदों, जाहाथे इयुन जोलैफोरा जाहाथे जों सोलोंथाइनि बेलायाव जाहाथे सरस्वती आइनिफ्राय जाहाथे बोर मोननानै जों जाहाथे मोजां जाहाथे जिउ खुंनायाव फरायनानै जाहाथे जोङो मोजां डाक्टार इन्जिनियार जानो हाथों। आरो जोंनि हारिया सरस्वती आइनिफ्राय बोर बिनानै जोङो बोर मोननानै जाहाथे जों जि थांना थानायाव जोंनि जिउआव जि सानदोंमोन, गावनि जिबनखौ मा एम लानानै थाङो, बे एमखौ जाहाथे जाफुंनायाव इसोरा बा सरस्वती आइआ आशीर्बाद इसोरनि सायाव आङो सरस्वतीनि आइनि सायाव समस्त बिटिआर आरो आसामनि गासिबो जानानै सरस्वती आइनाव आशीर्बाद होदों। जोङो दिनै 37थि बोसोरसालिया उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मा, जों लोगोसे 48थि बोसोरसालिया खैराबारि बिया बाथौ गौथुमनि बे दिनै फैयै जोंहा नैथि सान। आरो बे नैथि साननि समाव जोंहा बाखि सामलायनायाव जोंहा जेबो उसुबिदा जायाखिसैमोन। नाथाय नुवाथारि आनान गसाइ इसोरनि अननायाव जोंहा एसे अखा आरो बारनि जुनै जोंहा रायजो राजा एबा आनसलिकफोरनिफ्राय फैनाय बादायाव थानाय जा बादा जोङो बेबस्था खालामदोंमोन, बे बादाफ्रा एसे सिनायनि थाखाय जोंहा उसुबिदाया बेनो जादों। बेनि अनगायै जोंहा बाखि जेबो उसुबिदाखौ जों नुनो मोनाखिसै। थेवब्लाबो आं जोबथारनायाव जोङो सारा उदालगुरि जिल्लानि रायजो राजानिसिम आंनि खावलायनाय, फैगोन 6 फेब्रुवारि सानखालि जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जाहाथे बयबो लोब फैनानै बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो बयनिसिमबो आं बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै आं खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। जोंहा बयबो उदालगुरि जिल्ला रायजो राजानिसिम फिन आङो खावलायनानै बुंनो नागिरदो जे जोंहा फैगौ गेवलां मेलाव बाहागो लानाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा आसामनि स्पिकार मानिजाथाव मुस्रि गेवलां बिस्वजित दैमारि सार, आरो लोगोसे जोंनि बाथौ दुलाराय बाथौ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो जोंनियाव गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। ओंखायनो आं रायजो राजानिसिम खावलायनाय, जाहाथे बयबो फैनानै जोंनि धोरोमनि बोसोनखौ खोनासङो आरो जोंनि धोरोमारि बाथौ धोरोमारि सुबुंमोना अनसायो। आं बेखौनो आं बयनिसिमबो गुवारै खावलायनानै आंनि फंनैसो बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन।
फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट बिएड गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दान बान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।